हेलौ लोगोफोर दा दंफैयो आङो बानलु सिब्र आबाद मावनायाव आरोना दा नोंथांमोना दिन्थिनोसै माने जोंनि बिस्तान हालामावबो माने माबायदि बानलु सिब्र आबादखौ मावनाय जादों आबाद मावनायनि माने जांख्रिखांनाय होननानै बुंनांगोन बेखौ माने बानलु सिब्र आबाद मावनायनि जांख्रिखांनाय होनना बुंनांगोन जोंनि बिश्वनाथ जिल्लानि सिङावनो माने गहपुर हालाम बिश्वनाथ सारियालि हालाम बिनि अनगायैबो गुबुन जायगायाव ओनसोलाव हालामाव माने बानलु सिब्र आबाद मावनायनि जांख्रिखांनाय सोलिगासिनो दं दा जोंनावबो नैबे जायगायाव मावदों नैबेखिनि एरिया बानलु सिब्र गोजा नोंथांमोननो दिन्थिनो सानदोंमोन नाथाय दिन्थिनो हागोन ना हायाथाय दुखुनांथावना जाबाय बाथ्राया ओरैबायदि जाबाय माने दा मथा मथि माने बिगोमाखौ आं लोगो मोनफैयासै दा माने ताला लक मारिनानै गालांदों आरोना बिदि जा नैबे एकदम दा लक मारिदों नै लक मारिनायसो दा मालाय एकदम मोजां बेरा होनानै दोनदों नै दा बे बेरा माने बेरानि सिङावसो दङ नालाय दा आंबो हाबनो हानाय नंला बिगोमाखौबो आङो सिगांग्रो फन खालामनाय जायासै नङाबा बिगोमा आबाद मावग्रा बिथांनिफ्राय बिगोमानिफ्राय माखासे बाथ्राखौ जोङो मोनथिनानै लानो हागौमोन सोंनानै लानो हागौमोन बानलु सिब्र आबादखौ माने बेगरखौ माबायदि जावैयो माबायदि आबादखौ मावनाय जायो जावायनायनिफ्राय माने एकदम देरनायनिफ्राय मोननायनिफ्राय खानायनिफ्राय फाननायसिम मा प्रसेस दं बेखौ नोंथांमोननो सोंनानै फोरमायनो हागौमोन नाथाय खाफाल गाज्रि उननि समाव आङो नोंथांमोननो मोजां बिगोमानिफ्राय सोंनानै फोरमायगोन दा बे समाव नोंथांमोना नैबे बानलु आबादखौल' नायनानै लादो आरोना नैबेखिनिया दा थाइबायानो आरोना नै फिथाइ लाबायानो आरो नैबेखिनिया नोंथांमोनाबो कमेन्टआव लिरनानै फोरमायहरनो हागोन बबे जायगायाव बानलु सिब्र आबादखौ मावगासिनो दं आरो जों दिनैनि बे मुगायाव बे दिनैनि दिनाव जोङो गुबुन हारिफोरजों आबाद मावनायनि जुदि कम्पिटिसन जुदि जों खालामाबा बादायलाया अब्ला जोङो जोंनि रांखान्थि हालोदाव जोङो जेब्लाबो माने गुबुन हारिफोरनि उन जानानै थानांगोन बेनिखायनो जोङो माने गुबुन हारिजों बांसिन माने दारि गोलाव बे लङि गांगारफोरजों कम्पिटिसन खालामनांगोन मानोना बिसोरो मार्केट हाथाइफोरखौ दखल खालामजोब्बाय माने मैगं आबादजों मानोना आथिखालाव मैगंनि बेसेना जेसेबां मुवा बेसाद दं बिनिफ्राय बांसिन जानो हमदों माने बेनिखायनो जोङो बादायलायनांसिगोन गुबुन हारिफोरजों बिसोर हायोना जों हायो बादायलायनांसिगोन आरोना दा सिङाव हाबनानै मोजां दिन्थिनो हागौमोन आङो दा लक मारिनाय बेनिखायनो उननि समाव नैबे बानलु सिब्र आबाद मावग्रा बिथांजों मोजां जिरायनानै बे बानलु आबाद मावनायनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों।